माने जोंना जाहैबाय बीटीसी नि कन्स्टिट्युएन्सि मोनफ्रोमबो कन्स्टिट्युएन्सियाव माने 40टा कन्स्टिट्युएन्सियाव बीपीएफ दला रेलि खालामदों पाब्लिक मिटिं प्लास थाबायनानै जोङो स्ल'गान होदों आरो बेखौ थांनाय 13 थारिखनिफ्राय आरम्भ खालामदों। दिनै आंनि समस्तियाव नैबे थाइखा जरायाव बे प्रग्रामखौ खालामदों। बेवहाय जोंहा जोंनिनो आफादगिरि आगोलनि बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि फैदों आरो बिथांजों लोगोसे जोंनि बीपीएफ दलनि साफ्रोमबो सेनियर दैदेनगिरि बिथांमोन फैदों। जोङो रायजो राजानिसिम दानि सरकारा जेरैबायदि रायजो राजानो कमिटमेन्ट होनानै भुल खोथा बुंनानै रायजो राजाफोरनि भट लानानै दिनै जि बीटीसी सालायदों, खिन्थु गावसिनि खोथा होनाय रायजोफोरनो जि कमिटमेन्ट होदोंमोन बे कमिटमेन्टखौ दिनै लाखियाबालानो गावसिनि रां रुफा खामायनायनि थाखायसो बीटीसी सालायनायखौ जों नुबाय थादों। दा बेफोर खोथा बाथ्राफोरखौनो जोङो दिनै रायजो राजानो बुंफोरनानै होदों। दिनै बीटीसीखौ धंस खालामबाय। बीटीसीनि पावार एन्ड फांसनखौ दिनै आसाम गभर्नमेन्टनो हरफिनबाय। जि पावारफोर दङमोन, जि क्षमता दङमोन, बे क्षमताफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोनहा खोमानानै लाबाय। एपइन्टमेन्ट होयोमोन जोंनि मानसिफोरनोनो 4 ग्रेड 3 ग्रेड जोङो साख्रि होयोमोन। दिनै 2.5 बोसोर बारलांबाय, 3 बोसोर जानोसै बे गभर्नमेन्टआ सासेबो साख्रि होआखिसै। माने जों मिन्थिनाय बायदिब्ला बे साख्रि होनो हानाय क्षमताखौबो बिथांमोना खोमानानै लाबाय। जोङो बीटीसीआव फरेस्ट डिपार्टमेन्ट, एग्रिकालचार डिपार्टमेन्ट, ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट बायदिसिना डिपार्टमेन्टफोरनिफ्राय रेभिनिउ कालेक्सन खालायोमोन। बाजार बायदिसिनानिफ्राय रेभिनिउ कालेक्ट खालामनानै बीटीसीनि एक सेकारावनो जमा खालायोमोन। बे फैसाजोंनो जोङो फिसा फिसौ खामानिफोरखौ मावोमोन। जेरैहाय जोंनि इमिडियेट खामानि नांगौ, अबावबा स्ट्रिट लाइटनि, जोंनि अफिसनि सालायनाय खरसाफोरखौ, रेकारिं एक्सपेन्डिचारफोरखौ जोङो बेजोंनो मेकआप खालायोमोन। खिन्थु दिनै नुनो मोन्दों बे सरकारा जि रेभिनिउ कालेक्सन खालामनो हानाय क्षमता बेखौबो खोमानानै लाबाय। 16टा डिपार्टमेन्टनि पावार क्षमताखौ बिथांमोना खोमानानै लाबाय। बेबायदिनो बीटीसीखौ माने जेबो गैयै अबस्थायाव खालामनानै लाबोबाय। दा बे रोखोम जुदि जायोब्ला बीटीसीनि अबस्थाया धंस जागोन। दिनै रांखान्थिनि अभाब जादों, ओरैबायदि अभाब जादों। गभर्नमेन्टआ बीटीसी गभर्नमेन्टआ खुनु जायगायाव दालां बानायनाय, न' लुनाय, स्कुल लुनाय, क्लाब लुनाय, बायदिसिना लामा बानायनाय, इरिगेसन बानायनाय बेबायदि स्किम हमैनि खारनावहाय थाखा फैसाया जोंनि ओनसोलनि कन्ट्रेक्टरफोरनाव थाङाखिसै, जोंनि ओनसोलनि मिस्ट्रिफोरनाव थाङाखिसै, जोंनि ओनसोलनि गामियारि खामानि मावनानै जाग्रा, लेबार मावनानै जाग्रा मानसिफोरनाव फैसाया सार्कुलेट जायाखिसै। जायनि थाखाय दिनै मानसिफ्रा गभर्नमेन्टनि फैसा एसेबो सहाय मोनैनि थाखाय गोरिबनिफ्राय गोरिब जालांगासिनो दं। आरो बे रोखोम जुदि गोबाव बोसोर थाङोब्ला जोंनि बीटीसीनि रायजो राजाफोरनि रांखावरिनि अबस्थाया गोदो बीटीसी दानायनि आगोलाव जेरैबायदि गाज्रिमोन बेनिफ्राय आरोबाव गाज्रिसिन जागोन। गथ' गथायफोरखौ फोरोंनायाव जेरैबायदि रां रुफानि प्रयोजन जादों, बे रां रुफाखौ जुदि सरकारि बे खामानिब्ला अनुदानफोरनिफ्राय मोनाब्ला जोंनि मानसिफ्रा गावनि फिसाफोरखौ मोजां स्कुलाव फोरोंनांगौआबो खस्थ'खर जानानै फैसिगोन। दा बेखायनो जोङो बीपीएफ दल हिसाबै जोङो बेखौ जिरायनानै थाया। रायजो राजाफोरनिसिम जों बे मेसेजखौ होदों आरो फैगौ इलेक्सनाव, MP इलेक्सनाव जों ज' जानानै बीपीएफनि जाय केन्डिडेट जागोन बेखौ देरहाहोनानै जेरैखि जाया बीपीएफखौ आगोलनि बायदि जेरैबायदि सक्तिशालि मोनसे दलमोन बेखौ जोङो खालामफिनगोन आरो बयबो रायजो राजानि सहाय लानानैनो फैगौ बीटीसी इलेक्सन आरो MLA इलेक्सनावबो जों देरहाहोनानै आगोलनि बायदि जों बीटीसीखौ सालायफिनगोन। आंनि समस्तियाव आगोलावबो जोंनो बयनिख्रुइबो बांसिन भटार दंखायोमोन। दा बे समावहाय UPPL, BJP, RSS, पुलिस, प्रशासन ज' जानानै खुंग्रिं बायदि माबायाव भट सेन्टाराव जेरैबायदि गन्डगल खालामनानै जोंनि मानसिफोरखौ भट होहोआबालानो बिथांमोनहा गावसोरो भटखौ बुजोब्बाय आरो बेखौ रि-इलेक्सन क्लेम खालामनायावबो प्रशासना रि-इलेक्सन खालामनानै होफिनाखिसै। दा बे खारनावसो बिथांमोना देरहादों। दा बेनि उनावहाय रायजो राजाफ्रा जेरैबायदि आसा खालामदोंमोन, UPPLनि नेताफ्रा जेरैबायदि खोथा होदोंमोन न'खर न'खर साख्रि होगोन, बयनोबो अरुणोदय स्किम होगोन,
न'खर न'खर सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होगोन बायदिसिना लामा बान्दो बानायना होजोबगोन बड'लेण्डखौ सुइजारलेण्ड बायदि खालामगोन बोसोरनैनि उनावहाय सुइजारलेण्डआव रावबो थांनांनाय नंला बड'लेण्डआनो सुइजारलेण्ड जाखासिगोन बायदिसिना बुंनानै जेरैबायदि खोथा होदोंमोन बे खोथा होनायनि मोनसेबो दिनै खामानि जायाखै बेखौ रायजो राजाफ्रा दिनै नुजोब्बाय बरन्स IUY न' मोनग्राफोरनिफ्राय दिनै 2,000 2,500 3,000 फैसा जादों बेखौ बयबो हरनांग्राफ्राव दुखु दङ आरो जायफ्रा मिन्थिदों बिसोरबो गाज्रि मोनजोब्बाय दा बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा UPPL खौ जोगारखाबाय बियो निश्चित आरो BPF खौ समर्थन होनो बिथांमोनहा इलेक्शननि समखौसो नेगासिनो दं। नुनो मोनो थांनाय बावैसो सिगां UPPL दोलोबा BPF नि सिङावबा 300-500 जनसो हाबदों होननानै नुनो मोनदों बे बेसेबां सैथो? बिथांमोनहा लाबोनानै देखायनाय साफा देखायो बिथांमोनहा सोर बेवहाय BPF नि रावबो गैया दस्रानि रावबो गैया जों जि खोनादों खुंग्रिनिबो मानसि गैया मिटिंखौ खुंग्रियावनो खालामदों आरो नोंथांमोनहा नाय प्रमद बर'आ जेब्ला आर'नाइ सोनो थांदोंमोन बे सोहैजानो नागिरनाय मानसिया सोजानो नागिराखैमोन बेखौथ' नोंथांमोनहा खेयाल दङ सियाराव जिरायनानै जायफोरनो आर'नाइ सोदों जों थाङोब्लाथ' बयबो गसंगौमोन खिन्थु सासेबो मानसिया गसङाखै गोसो गैया सोजादों दा जों जि मिन्थिगौ बिथांमोनखौ उइमेन्स डे ओरै दङ ओइदिनखालि प्रमद बर'बो फैगोन नेताफोर फैगोन आरो नोंसिनि हाखौ होसिगोन होननानै बै हाग्रायाव हाबनाय मानसिफोरखौ लेंनानै लाना फैदों दा बेवहाय थांनाय बावैसो होखारजानाय मानसिफोरबो दङ हा मोनगोनब्ला थांजागोन खोमा होननानै बिथांमोना फैदों दा बिथांमोननो आर'नाइ सोनानै BPF निफ्राय UPPL आव हाबनाय बिथांमोना देखायदों दा जोङो लोगो मोनबाय बायबा सोंगोन बै मानसिफोरखौ आर'नाइ गाननायखौ नोंथांमोनहा BPF मोन ना UPPL मोन बिथांमोना बेखौ सोङोब्ला डेफिनेटलि बुंगोन जोंथ' भटखौ UPPL नो होदोंमोन गोदै खोथा बुंनायखाय जोंखौ दिनै BPF सो साजायबाय बिसोरो आरो खेबसे गाज्रि मोनबावगोन UPPL नि नेताफोरखौ जोङो नोंथांमोननि दोलोनि जिथुनाखि MP इलेक्शननि थाखाय खामानि मावनो गोख्रोंनिफ्राय गोख्रों दङ बिजाथिनि सायाव माबायदि रेडि जाना दं सारमोना गोख्रों बिजाथिखौ दासिमबो डिक्लेयार खालामनाय जायाखै जाहा दाख्लै बरमायाव कनभेनसन जायोब्ला बेवहाय मोनसे डिसिसन जादों अक्ट'बर मासाव क'क्राझार समस्तिनि थाखाय क'क्राझाराव मोनसे गिदिर रेलि खालामनाय जागोन उदालगुरि समस्तिनि थाखाय उदालगुरियाव गिदिर समस्ति रेलि खालामनाय जागोन आरो बे रेलियावनो माबानि केन्डिडेटनि नामखौ डिक्लेयार खालामगोन गतिके बे समसिम बयबो रायजो राजाया निश्चित थानांगौ आरो रावबो माने उमुखौ होनांगौ थुमुखौ होनांगौ होननानै रावबो दाबि खालामलायनो नाङा सुस्थ' बाहायनो जाय मानसिया दिल्लीयाव खामानि मावहैनो हागोन आरो जोंनि ओनसोलनि थाखाय खामानि मावनो हागोन बेबायदि व्यक्ति नायनानै जोङो सिलेक्ट खालामनानै हरगोन पार्टिया जुदि डिसाइड खालामोबा सारनिफ्राय गोसोआव दं नामा MP सिखारनायनि बिजाथि जानायनि नोंथांमोननि पार्टिया जुदि नोंथांखौ डिसाइड खालामोबा दासिमबो बे रोखोम रायलायनाय जायाखै समाव रायलायगोन दासिमबो बे रोखोम रायलायनाय जायाखै खुनु व्यक्तिनि नाम लानाय जायाखै दासिमबो गतिके सोरबा आंखौ होयोब्ला आंथ' थांगोन बायदिसिना बे बुंनायनि दा खोथा फैया बेखौ डिसिसन लागोन गोजौ लेभेलाव जाहा CWC दङ आरो बेनि आगोलावहाय जाहा PMB दङ पलिसि मेकिं बडि दङ बेवहाय रायलायलायगोन आरो जोंनि प्रेसिडेन्ट साहाबा बिथाङासो डिक्लेयार खालामगोन मोनसे कुइसन सार नोंथांमोननि BPF सोरखारनि रुजुनायाव दानि UPPL सोरखारा मा स्टाइलनि खामानि मावनायखौ सारमोना नुनो मोनो बेथ' सरखार UPPL आ सरखार हिसाबै खामानि मावनाय बायदि जों नुवाखै बेवहाय NGO फोरनि हेडक्वार्टार बायदि जों नुनो मोनदों गोबांथार NGOफ्रा बाहाय पार्टिसिपेट खालामदों आरो गभर्नमेन्ट स्किम गभर्नमेन्टनि खामानि मावनाय जि सिस्टेम बेवहाय NGOफोर बुंनाय बेखौसो जों नुनो मोनदों फर एग्जाम्पल बिथांमोनहा आगोलनि गभर्नमेन्ट जेसेबां स्किम मावदों